sini bagai aku saya kemen bagai bubagrana hambai bubagrana sangkulu mo bubagrana sangkulu mo tiba mudake Hani besano muthanabag coba ongkot Abu Bagara Hani besano muthanabag coba ongkot Abu Bagara tươi con số bay à tươi ú cái giá cả tươi 저도 사면은 어버 오늘 또 약간 해놨다 친구가 가면 이제 가이정 너 뭐로 보면 또 선택한다 땅 가이정 거 이 아고너로 못 잡게 되지 아버지 이제 가이정 땅은 한 개야 아고너로 출마로 그래도 그 땅은 약간 한 개야 타이밍 하니까 못 잡게 망하니 아무 부지는 거든요 땅은 신이 좋아하고 그는 산사계 동물 신이 좋아서 산사계 동물 단어 괜찮거든요. 근데 따로 벌써 동자 어렵고 뭐 땅이가 박차 거를 생각해 신이 이미 가자가 하면은 너무 가지게 되면은 길라자가 자가 시작 빠였어. bubagrana hambai bubagrana sangkulu mo bubagrana sangkulu mo bubagrana sini bagai aku saya kemen bagai bubagrana hambai তিনি जों बगान चौधरी पाराव जों दिनै साथाम सालाव जों गलायाव दिनै जों दिनै बबागारनि जों जेटा एकर्ड साइन खायथुमानि आबनो जों कपि लायनाय होनै जों पारा सफायजाक ताव जरते जों तीनटा पारा कवर खायका ओमफ्राय ताव बाय जों कमसे कम तीन लगियो जों 100 to 150 जन बरक खायतङ जों बनो ति सिक्ला बदल बाय स्पेशली चिनि YTF नो ताइ चिनि आदं सं दङ ताइ तिब्रा मथनि बरक दङ अ कामिनि जों बर बायति जों पारा बिजों हाबाय जों चिनि बबागारानि जेटा बुजियां तंमानि जेटा कक अरे परे जों नुगै तंमानि अंकर तंमानि जों आबनो जों बरनि बखरनि जों माने पुरा बंनि क्लियर खाय जों बरनो मेसेज ना बागै जों अंखलाय जाक दङ तासु जरते केबाव नि नेगेटिव मेसेज हाय काबा कुनु कायसासो बुजियाखौ हनै सोंजां मुरक फाराफाके बुजिया मातो करि बा बाक्सा कन्फ्यूज जाक दङ बर आमति हाय माने खोनाजाक तबन सुकुरुबै बरक साइमिया गं आबन बागैनो जों सुकुरुबै जों सालायजाक ताबो दते जों पजिटिभ नुगै दङ बरक खोनाया लायनि एतनो खोनागा बुजिया
응마라वनो जों बुजि गाहामखौनो बुजिबाय তাই নখা সালজা খানানি সাল টংক দেট তো নগো কাকা বকাই খানানি থাই কেবো জায়গা কম খালাইজাক নাই তাই ববা হাইরক কারাকাই वानसुबै दं खानानि थाय जों सारिनि बिसिङाव साखालायनाय जों आसा खालायो जों बिरमोहन कि आं अबिचरन फाजिंनो जों खालायजाक टक टक जोंहाबो बै अ पाइमोन जराथ जों मिटिं आचुगै जोंहाबो डिक्लेयार जों हामबाय बबा हाय पजिटिभ मानखा तिनि खाय बबा हाइरक नगनि नक नक पिरथानि फल बबा हायिंखा हामबाय सिनि मिडिया न जों हायनो हाय तिनि बायखाय सालताम काय दङ जयाकारिनो जों जे दूर टु दूर नग नग जे केम्पेइन अबनो जों जयाकारिनो खाय दङ ओंखाय जों ताबसु जराबो मियाबो जों पजिटिभ न मानै दङ तिनिबो जों पजिटिभ न मानै दङ जतनि खावनो बुबाग्रानो एकदम पयतो क्राखाय थनलायजाक सिनि बुसकांनि जे एकत साइन खामानो तै निनि फाइनेनि सिनि दफानि बागै जे सामुं तां दंमोनि सिनि बुबाग्रानो बर लगिरिना हनैनो बुका थनै एकदम मासाकायतो बकास कापसु तिनि जे बुबाग्रानि ककनो जों पिनार थांप्रो बखा खामजागै मुसके बुबाग्राना हामजागौ बो तिनि कासा काबै बिनि बुखानो पास खायै ब कक मासाका बुबाग्रानि ककनो ताक सक जरते तिनि अगुरि मुंगो बबा हायके वानसुगै दं ते बबा हायके खालायथानानै वानसु दं अब तो बेलेखनि पिसफुली खालाय दं नरक बा पजिटिभ फाइ दं ताइ अबने ति खानानि सालला साल अबने सालो तासे फलगै तेबो पिने नागान हन्दो वानसु ना आमसक बान्या अंगान हन वानसु जों खा खायो जे 5 दिन समय रिजाक अ जे दूर अबनो जों कमप्लीट खायमा परेब सिनि बुबाग्रा जोंनो तामो अंकरनो निर्देश न अबनो कारिनो जों तेबो अन्य स्टेप ना हारै जों सामु खाय थांनाय हामबाय